एमे बरसा आं ना एसे गुरनो थांनि मैथाजों जानो लुगैदों आङो दे होमबालाय आं दा मैथाखौ एसे खाना दोनसै दा थाब फैयाबा औ बिहामजो दा एसे थाब फैयाबा मोनबा मोनबायसै आरो मोनाबा थाब फै औ आयै नाखौ मोनाबाबो साम'खौनो मोनोबा खननानै लाबोनोसै आं दे बिदिबालाय ओमफ्राय बरसा आगै रोमैखौ दा लेखा फरायनायाव एसे नायना होलाय आं मैया हमवर्क बानायनो होदोंमोन एग्जामाबो अनलाइनसो जागोन खोमा दे बिदिबा थाथ' आबा र' आं होमबा मैथाखौनो खानानै सायना दोनखानोसां ओंखामाथ' संखालांजोब्बायानो मालाय दे आंबो नानिखौ एसे नायनां दे फोरोङै थाङाबा इयो नाखौ मोनगोन ना मोनाथाय र' बेवहायनो एसे गुरनायनि आं बिथिंजायबो थागोनदां ना मोनाबाबो साम' मोनबाबो जागोन दे जुरि आं मैया मेथाइ लाबोदोंमोन फुङाव जानो मेथाइखौनो नागिरबाबो मोनासै आं नों दोनदों नामा मेथाइ नों लाबोनायसोमोन नामा आं जाजोब्बाय मा होनखो आं जाजोब्बाय होनदों आं एफा बुरजा लाबोदोंमोन औ माथो जाखो आं दहाय जाजोब्बाय मोदायसो लोगो मोनबाय नामा नोंलाय जानला मानला दाबुं थैगोनलै एफा बुरजाखौ जाजोब्बाय आं रायलायनो बाबाय गोदान लाबोनानै जाफिन जाखांनायखौलाय दालाय अबाव मोनबावनांगौ जुरि औ नों टेबोलाव दोननायखौ फरायबायना औ ओमफ्राय माबे मा लिरनाय दं फरायना होनि आं र' दे दालि 2 केजि सामब्राम गोजा 1 किल' जानाय थाव 2 लिटार आया दावदै दैब्रै पापर पेकेटसे सिनि सापात साबोनबो नांगौ फरायनांला बिदिबालाय मानोथो सोङो र' मना लायना होफैनि आं जाम्बा जासिगोन आं सोमखे आङो माबा खिन्थानो बावदोंमोन मा नों दायो दखानाव थांगोन ना ओमफ्राय आं खोनासंगासिनोखा नों बुंलाय दायो आंनो मेथाइ लाबोखादो मेथाइ औ आं जि जानो लुबैखादों नों बेखौसो खिन्थानो फैदों औ नोंहा थाथ'दो दे आंहा थांसै मोदायसो लोगो मोनबाय नामाब्रा Ziri,
नङाबा दा नोंना बिदाया रागा जोंलायगोन। थाथ' बाय। मासे गोथाव जानो। आंनो नोंनि साइन नांगौमोन। मानिलै? नांगौ माने नांगौ आरो। हरगोन ना हरा बेखौल' बुं। नायग्रोनांगोन ना। नायनांलाया दे। बेंकनि लेखासो। नंगौना नङाथाय? नङा जायो नामा? बोरो नायनो। इयो फरायजोबबालाय? जाबाय दे साइनल' खालामदो। मा जाखो? नोंसिनाव न'आव सोरबा सासेया दाबो सफैयाखै नामाथाय? नोंनो मा नांगौ? आंनो मा नांगौ माने आंसो खिन्थानो हागोन ना? नोंना बिबोनाङा न'आव दाबो सफैयाखै नामाथाय? बुजिदों दा बेबि? रंजालि देनां थांना फैनो दे। दा आइमोननो खिन्थादो दे। नाथाय सुजुआ मारै मिथिखो? जारौरौथारलै माथो। मोजां खेबखा हले दा। हेलौ बयस। आंबो मोजाङैनो खेबगोन ना? मा फेमास जानो एसेबां गोसो दंना नोंसोरो? दे लागाव स्माइल प्लिज। सोर नोंलाय? नोंनि नोमा। जुरिसो आं। फै नोंखौ खिन्थानि आं। र' आयु सेसलै खाराबा। सोरखौ एदावदों बायदि मोनदों नोंलाय? आं दिनैनिफ्राय बेबायदि खालामथारला। आंखौ निमाहा होदोलै सिस्टार। जुरिसो आं। आंखौ एदावना दाला। नेक्स्ट टाइम नुबावनांगौबा। नुलालै सिस्टार नुला। नोंसो बिदि सुजु। र' बिचारि सुजु। मा सानामोन नोंलाय? सोमखोर बिनानावखौ किडनेप खालामहोनानै बिनि लाइफखौ बरबाद खालामनो सानदोंमोन नङासै? खाफाल मोजां बासिबाय। सुजु बेखौ दाबाव। नों सोरजों चेलेन्ज खालामदों? जुरिसो आं। आरो नैबे जुरि थानायाव नों सोमखोरखौथ' मा बिनि आंगोखौ रावखौबो जेबो खालामनो हाया। जेब्लासिम बिनि बे लोगोरिया दं नों रावखौबो जेबो खालामनो हाया। बिनि लोगोरि थासान्दियावथ' नेभार। नाथाय माब्लासिम जुरि माब्लासिम लाखिनो हागोन? जेब्लासिम आं दं। आरो जानांगौ नों मिथिया नों दा आंजों जाय गेमखौ गेलेदों आं नोंनिफ्राय आगाननै बारायाव दङ। नायगोन दा। आरो खबरदार नेक्स्ट टाइम जेब्लासिम जुरि थागोन आं रावखौबो जेबो खालामनो हानाय नङा। नोंखौनो लामानिफ्राय बोखारग्रोनांगोन। जुरि नायगोन
सानबेसे थागोन नों?